खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया उत्तराखंडनि पौरी गारवाल मुंनि जायगायाव बासनि जाब्रबथायाव सा 50 जन सुबुंफ्रा जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बासआ गोथौ हाखराव गोग्लैलांनानै बे जाथाया जादों आरो माखासे सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि उत्तराखंडनि गिबि मन्थ्रि मानगोनां पुष्करदमी बिथाङा जाथाय जानानै जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि थाखाय 2 लाख रां होनो फोसावदों आरो गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनि थाखाय 50,000 रां होनो होनना फोसावदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं, गसाइगाव महकुमा कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय ट्राम्स रेन्जनि सिङाव 11,000 मोब्लिबजों बोगथाबजानानै मैया मासे मैदेरनि जिउ खहा। मख'जाथावदि आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरफोरा फेरिपुर गामियाव ओंखारबोना न' बां सिफायना हाग्रायाव थांफिननाय समाव बे जाथाया सोमजियो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे हाग्रा बिफाननि गोहोलोनि थाखायनो बे जाथाया सोमजियो होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं, मैया भारतारि फाइखिनि गंसे चीता हेलिकप्टारा सौग्रावना सासे फाइखिनि जिउ खहा। बे जाथाया जादों अरुणाचल प्रदेशनि नायामजांसु खाथिनि ताइवां होननाय मोनसे जायगायाव बे जाथाया जायो। लोगोसे सानै भारतारि फाइखिया जोखोम जायो होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं, क'क्राझाराव मैया बिजया दशमी सानाव डीजे दामनो मोनैनि ओनसोलाव दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्लानि एसपि थाटेक बिजय थुबिया दुर्गा देबीखौ बिदाय होनाय समाव जौ लोंना डीजे दामना रंजानायखौ बन्द खालामदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकन थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।